आरोबाव सासे बसखौ लोगो मोनफिनबावबाय जोंबो बै सासे बसनियावनो थांगोन नैबे सासे जोंनि बर'निनो मेन हिर'मोन आरोखि XNDB गुवाहाटियाव फैयोबा बियो फुरा जोंनि XNDB नि सेंग्राफोरखौ एसेब्लाबो दायित्व लायो बहा थानांगौ थानाङा एसेब्लाबो नायनानै दोनो आरोखि खिन्थु এই বলি যে गासैखौबो माबा खालामजोबगोन बेबो नङा हटेल रुमखौ होनानै होगोन बेबो नङा बहा थानांगौ बबे साइडजों थानांगौ बबे खनायाव सेफटि जायगाखौ नायनानै दोनो आरोखि जोंनि एनिमिफ्रा दासिमबो दं नालाय ओइ बा जोबा दाबो मा जायगा होनो बियो गरसक ब्रिजआ माथो होबावबाय नै बिराद मोजां ओमफ्राय बै हाजो थिलियाव बर'फोर गोजा दांलै ना बे हाजो ना बेयाव जोंनिनो हा दं हाजो बारा गोलाव माने बांद्राय गोलाव खालामबाय थाला मानसिफोराबो मिनियोलै बांद्राय माबा माबि बुङोलै 1 घन्टा गाहाम खालामनांगौलै ब्लगा 1 घन्टा गाहाम खालामबा नैलै जोंना बसानो माबा माबि होनो ओमफ्राय रायग्राफोराबो दंथारो नालाय माबा कमेन्टआव माबा माबि जाम्बा जादों बोरमा जादों बिसोर बिदिल' होनहरखाथारो फाग्लानो माने रायग्रा थाबासो माखासे रोंनांगौ माबाफोरखौ रोङो आरो नंखागौ दा नोङो जेखाइ खबाइ दा साबेसे मानसिफ्रा दा दारा हेबनो रोङा गोदो जोङो दारा हेबनो सोलोंनायाव खाथि जिरनो रोङाबा रायजायोमोन हाबा सान्द्रिनि खाथि सेननि खाथि दा साबेसे बर' सेंग्राया सेन हेबनानै सेन बानायनानै ना सारनो रोङो गैया साबेसे बर' सेंग्राया ना फोराननो थाखाय बै ना फोराननो थाखाय माबाया सान्दांगाया साबेसे रोङा नङा होमबा दा जों गासिबो बायनाङो दा एक्चुअली आं नैबेखौ भुल नुयो आरोखि भुला नैबेनो दा हमनानै ला बै दानि दावगाफुनाय ओंखारफुनाय इउथ्सफोर ना बिसोरबो मालाय बोरै रोंगोन आं जुदि बिखौ नांगोल मुथिखौ जुदि हमहोआबा बोरै रोंगोन रोङा बे गार्जेनफोरनिबो भुल दङ बा दैदेनगिरिफोरनि ओइ सिटबेल्ट ओइ माजों थांखो सिटबेल्टआव नैलै गैलेलै सयथिबो मा रदे एसे नै हाब थैगोलै सयथिबो जुरिमानाया गैथारा ओरैनो फैसा 500 थाखाबो गैलेरा माने जाबाय दे ब्र'हाय बड'लेण्डनि माबा इंलिस रायलायबाय थाबानो फैसा लायालै माने बे सान्द्रि हेबनो रोङिया बे गार्जेनफोरा जोंनिया फोरोङा नालाय दा हमनानै ला आरो बैसोरबो बिनिबो थागोन थानाया फोरोङा नालाय ओंखायनो बिसोरबो रोङा बे आरोखि मेन बाथ्राया दा इउथ्सफोरा नैबेखौल' बुंगोन जोंनि आबै आबौफोरा जोंखौ रावखौबो फोरोङाखै ओंखायनो जों रोङा नैबे खोथाखौ बुंगोन आरोखि बिसोरो बसआलाय मा खेंख्रा माने आं बुंदों मा बे बिमा बिफानि भुल नङा बिमा बिफायाथ' नोङो गावनि गथ' गथायखौ फोरोंनायनि माखासे थाखा फैसा दिहुननो गोनां जायो बेनिफ्राय माखासे जानाय लोंनायनि दा जाय सेंग्राफ्रा मबाइलखौ आधा घन्टा दोनथ'नानै बेफोर बे दा सान्दुं गोसायाव गावनो नाजानांगोन बिमा बिफायाथ' माने बै समाव दावहा नांबाय आन्दलनाव ओंखारबाय दा माखासे सोरबाया लेखा फरायनो मोनासै सोरबाया माने न'खरनि जिबायदि जौगानांगौ जौगानो मोनासै दा बिमा बिफाखौ दाय हमबाय थाबा जानाय नङा बस नोङो आं बुंनाय खोथाखौ नोङो एरा दा नोङो गावनो नाजानांगोन बाथ्राया बेबोखा खोथाया बेबो दा जोंनिया माने खौसेथिया बेनो जाहैबाय आं माबा मोनसे बुंबाय सोरबाया डाइरेक्ट गोरा बुंबाय एरायानो एरा ओमफ्राय जेनेबा आंनि बुंनायाबो नंगौना नङा नोंनिया थिगानो नोंनाबो थिगखा बाथ्राया जुदि आं सासे बिफा जानानै गथ'खौ जुदि आङो बाबा बेटा नै बिदिसो हेबनांगौ नङा होमबा बेखौ जुदि फोरोङाबा बे फिसाया मालाय बोरै आरो बेबो मालाय बोरैथो दा बसआ माखौ फोथायगोन दानि सेंग्राफोरजों लोगो जागोन ना बै गारबोनाय समनि बिमा बिफाजों लोगो जागोन आंथ' जेनेब्ला दानि इउथ्सफोरखौ माखासे गोरोन्थि माखासे माने गोबांखौनो गोरोन्थिखौ हमगोन हमनाया ओमफ्राय गोदोनि बै आबै आबौमोननि गारबोनाय बेखौथ' आं बावा जिहेतु आबौजोंनो आंबो दारा हेबनो मोनदों
सान्द्रि हेबफानो मोनदों आबौजों न'नि थाखायसो दे माने कमार्शियेल फाननायनि थाखाय नङामोन आबौनिया न'आव नांगौ नालाय बिहामजोफोरनि आबौनि बेफोरबायदि आरोखि बावहाय मोनसे रोंफादों एसे सान्द्रिखौ हायो ओमफ्राय नैबे दाह्रा बेखौ हायो आरोखि बे आरोखि फायख्रबनायखौ एसे हायो दा रायजो राजाफ्रा बिथांनि ब्लगाव नायनानै बिथाङा बिदिद्राय नङा बियो बांद्राय सानसे समाव आर्मि ड्रेस गाननानै सानसे समाव गुबुन गुबुन जायगायाव हाथियार लानानै नाथाय जों जाथिनि थाखाय मिस्टार मा बुंगोन बेखौ अनेक दङ दा ओमफ्राय गावबो जे सासे इउटुब ससियेल मिडियायाव हारिनि बाथ्रा जाय दैदेनगिरि बिथाङा एसे उल्था पाल्टाबा बिबो होखायो ओमफ्राय आरो सोरबा प्रमदानो जा सोरबा हाग्रामायानो जा सोरबा BPF जा UPPL जा नङा होमबा नोंथ' जोरोम फाथारोलै जोरोमनो माने मा जाहैबाय रायजो राजाफ्रा दुखु मोननो हागौ माखासे मोजां खामानि मावग्राखौ मोजां होनबाय थायोबा बियो एसेबाबो मानसिया माने नरम जालाङो माने मोजां मावदोंबाबो गाज्रि बुंग्रा थाथारनांगोन आरो दा जोंनि बर' समाजाव सोरबा बुंग्रा मानसिफोरखौ जाय मानसिया मोजां मावग्राखौ गाज्रि बुंग्राखौ जाय रायजो राजाफ्रा मरेल सापर्ट होनांगौ आरो नङाबा दिनै बयबो जुदि बर' समाजनि गेजेराव प्रमदानो मोजां हाग्रामाया गाज्रि बुंबाय थायोबा हाग्रामाया मालाबा समाव बियो लामा थाबायनायावनो हयथ' सौथुनो हागौ नङा होमबा ओमफ्रायनो माखासे बे जि खामानि मावबाय आरो माखासे खामानि मावनो रायजोफ्रा चान्स होनाय होयैया बे रायजो राजाफोरनि दा जोंनि सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा रावबो बुङाखै आबसुनि सोमावसारनाय बिलटिनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय 5 बोसोरखौ आबसुनि मानसिया जेसेबां MCLA जानो MLA जानो मिनिस्टार जानो आबसुनि जेसेबां बिथांमोनखौ चान्स होनांगौ बिथांमोनहा माबायदि खामानि मावनानै बर' हारिखौ जौगाहोनो हायो सोरबा एक्स NDB सोरबा एक्स बिलटि सोरबा समाजनि मानसिया हाबदेरनाङा बिथांमोनखौ चान्स होनांगौ खाबु होनांगौ आरो बिथांमोननि मावनाया जुदि 10 बोसोराव जुदि मोजां जायाखै बिथांमोनखौ दोनथ'नानै रायजो राजाफोरखौ चान्स होयो ना एक्स NDB खौ चान्स होयो नैबे थांनांगौ आरो दा जुदि नों लाब्रा सरखार जायोबा एक्स NDB नि सोरबा MLA नो सोरबा एक्स NDB नि जुदि MCLA नो बेयाव गावजों गाव माने रायखुलायनाय जायो दा बुङो ओइ आमुखा माबानि आबसुनि सोरबा MLA आ मोजां मावाखैलै सोरबा बुंगोन ओइ एक्स NDB नि MCLA आ मोजां मावाखै सोरबा बुंगोन बारग' बिथांमोना BPF नि बिथांमोना MLA आव दं बिथाङा मोजां मावाखै दा लाब्रा नालाय गावजों गाव बुंलायबाय थानाया माने जोबा आरो ओंखायनो माने चान्स होनांगौ बर' रायजो राजाफ्रा जिखुनु जाया बर' BTC BTR नि सिङाव दा बोसोरबाखौल' जेनेबा बे मोनसे सरकारि मोनसे माबा थाखाबाय बर'निफ्राय 10 बोसोर चान्स होनांगौ आरो बे 10 बोसोरनि मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो बियो 10 बोसोरल' मावनो मोनगोन बिदि मोनसे बर'आ मोनसे आयेन दानो हागोन हाया BTC BTR नि माबायाव बाउन्डारियाव बिदि दानो हाथारगोनसै दाथ' सरकाराथ' बर'फोरखौ माने बयनिफ्राय गोरों होननानै बर'फोरखौ गोरों होननानै सानसे समाव गिदोंमोन बर'फोरनि केसखौ पुलिसानो लिरनो मोना बर'फोरनि आयेनखौ कर्टआवनो बिजिरनो मोना नाथाय मैया दाखालिनिफ्रायसो बर'नि केसखौ पुलिसा लिरनो मोनदों मैया दाखालिनिफ्रायसो कर्ट कासारियाव बर'फोरनि आयेना बिजिरजादों नङाबा बर'फ्रा गावसोरनो समाधान खालायनानै गावसोरनो बर'फ्रा माने मोनसे रायजो खुंनानै जाबोदोंमोन आरो दा आसाम पुलिसा बर'फोरा मा जायो बिसोर दानलायनाय सुलायनाय गावजों गाव नांलायनाय हा हुनि केसानो गैया बर'फ्रा माबोरै रायजो जायो जों माने अनेक हारसाफोरनिफ्राय जों खोनाबोदोंमोन दा बिसिना मा जाहैबाय हांसो हाबबाबो केस होयो बोरमाया मालायनि बारियाव हाबबाबो केस होयो मालायनि आलिखौ एसे हा जावख्लाबबाबो केस होयो आसाम पुलिसा गावसिनि जातिनि केसखौ बिथांमोना लिरनोनो माने बालायोमोन बर'फोरनि केसखौनो नागिरबा मोनांगोन आरो दा जोंहा बर'फ्रा नै सोरखौबा रायखुमाबाबो केस सोरबा फंबाया बिदाखौ जुमाय लोंनायनि बुबाबो केस सोरबा बिफाया फिसालाखौ माबा मोनसे लेखा फरायनो रायबाबो केस बर'फ्रा माने अबेनिफ्राय रोंखो जायफोर बे बर' लिडारफ्रा हारसाफोरनि खिथु खिथु थाबायग्राफोरनिफ्राय बर'फोरनि माबाया गावजों गाव गुलाय गुजाया जाबाय आरो दा मा बुंनांगोन जेसेबां हारसाफोरनि खिथु खिथु खारगोन बर'फोरनि माखासे इउनिटिया बायफ्लेलांगोन आरो दा जाय बर' लिडारफ्रा हारसाफोरनि खिथु खिथु खारग्रा बिथांमोननि जि माखासे गावजों गाव बे बुलायहोनो माने
माखासे जोंखौ फोरोंदोंसो हारसाफोरनि आखलखौ बर'फोरनि मेलेमाव सोना होबाय आरो ओंखायनो दा बर' लिडारफ्रा माखासे सानलायनाया मोजां आन्दलनखौ खालायनो हादोंबा आरो दावहा नांनो हादोंबा सानसे समाव बर'फ्रा गावनो आयेन गामियाव संबिजित खालायनानै गावबा गाव फान्दलुफि थायो नङा होमबा दा गामियावथ' दंखायो दा जाला दा मा जाहैबाय गामियाव दाबो सोलियो गामियाव सोलिनाय माने दा मा जाहैबाय मोनफ्रोमबो माबाफ्रा आयेनफोरखौ माने दा बर'फोरनाव माने खोन्दो खोन्दो माने आफाद दं रायजोनि नेम निथिया सोरबाया माबा मोनसे जुरिमाना फोनांबाय जुरिमानाया दा मा जायो 1 लाख 2 लाख 3 लाख आरो थाइसे थाखा फोनांबाबो जुरिमाना खोमा हमबाबो बियो फानिसानो बिलटिनि सोमावसारनायाव बुहुत मानसिखौ फानिस होबाय आबसुनि सोमावसारनायाव बुहुत फानिस होबाय एनडिबिनि सोमावसारनायाव फानिस होबाय रायजो राजाफोरनि सोमावसारनायाव फानिस होबाय बर'फोरा माबा मोनसे समाधान जानो जायाखै ओंखायनो दा मा खालामनांगौ माने चेन्ज खालायनो थाखाय माखासे माने आदब खायदाखौ बाहायनांगौ दा गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ माल' रोंगौ अबे दायाव अबेखौ साजा होनांगौ ओंखायनो मोनफ्रोमबो गामिनि माखासे रायजो राजाफोरनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ मोनफ्रोमबो दफाफोरखौ आयेनफोरखौ रोंनांगोन गेजेरावनो आं खोथाखौ खनसेयावनो काट खालामनानै होबाय एडभकेटखौ बर'नि मा होनगोन मोनसे सोंबावबाय आं गोदाननिफ्राय बेखौ माबाखौ एडभकेटआथ' इंलिस जाहैबाय ना होमबा बेखौ मा होननांगोन मा होनगोन बेखौ माबा देरा देरहा बुंलाय नोंनि बिजिराव नायबिजिरगिरियाथ' आफादगिरिया जाहैबाय रैखागिरि होनना बुंनांसिगोनब्रा बर' रावावथ' फाग्ला बिसोरो सोरनिबा केसखौ बासायो नालाय बासायगिरियाव बहुद ओंखारलांगोन नङा होमबा बेखौ मा होननांगौ दा बे बर' उकिलाव सोनांसिगोन बर' उकिलनाव माबा एडभकेटनाव सोंनांगोन ओमफ्राय आरो बेखौ साहित्य सभाफोरनावसो सोंनांगोन साहित्य सभायाथ' माखासे जेरै डियारनाब्ला सारा खेबसे थांना बुंदोंमोन ना साहित्य सभाया माखासे गावजों गाव गुलाय गुजायाव हाबो ना बिजाब डिक्सनारि लिरनायाव बिजाब दिहुननायाव बिथांमोना बेस्थ' बिथांमोना माखासे मिथिं दावथिं माने माखासे राजनितिकनि मिथिङावबो नुनो थाङो साहित्य सभानि गेदेरमा सारमोनखौ बिसोरथ' ओमफ्राय बिथांमोनखौ साहित्य सभानिखौ बिजाब लिरनाय माखासे लाइब्रेरिफ्राव मुखुब जानाय अबे बिजाबा अबे बेसे गोबाव जाबोखो बेफोरखौ माने बर'नि निउसफ्राव नुनांगौ अबेबा बिजाबफ्रा माने एकदम अबेबा लाइब्रेरियाव माने बुंफबना थानायफोरखौ माने जाबनाय नागिरनाय ओमफ्राय दाथ' नाब्ला सारनि बुंनाया माने माखासे खोथायाथ' सैथो साहित्य सभानि मानसिफ्रा एकदम बिजाब दिहुननाय बर'नि डिक्सनारि दिहुननायाव मुखुब जानानै थानांगौ माखासे राजनितिकआव बिथांमोना माने लोब्बा थादेरनाङा इंलिसनि अक्सफर्डआथ' मालाय रोजाजोंनो बुं आरो डाबल जाबावसिगोनसो रोजायानो बर'नि डिक्सनारिया एक्सुवेलि बेनो बे थायो होननाय बे नंमारगौ दा जेनेबा नोंथाङा सोंदों उकिलखौ बर'नि मा होननाया दा प्रमद बर'खौ जेनेबा जोङो थगायसुला होनो दा थगायग्रा मानसिखौ बर'नि आरो मा बुंबावो नङा होमबा आरो मोजां खामानि मावग्राखौ बर'नि आरो मा बुंबावो मोनबेसे रावाव बुंबावो दा बेफोरथ' डिक्सनारिफ्राव दंना गैया एकदम इंलिसफोरनियाथ' मालाय फुरा बिराद गोलाव जाबखो जाना थायो पइन्टजों पइन्ट सोरबा माने सरासनस्रा मानसिया थगायो बेखौ थगायसुला होनो आरो बांसिन मानसिखौ थगायनो हाग्रा मानसिखौ मा बुङो आरो नङा होमबा बेफोरनिथ' जोंहा माने लिखित गैयाना गैया दा बाथ्राया नै बिदिनो बिराद गोलाव जाबायना